हेल' लोगोफोर, welcome back to my channel. नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायबाय। ओमफ्राय आंहा दिनै लास्ट नाइट लोगोफोर बिमानि न'आव। ओमफ्राय दिनै दा मोनानि लकेल दाउजों आलु संगासिनो दं आङो, फुरा खामसालियावनो आरोना, खामसालियाव अर जरायदों नालाय। ओमफ्राय जोंना नै आइया बिबैया बेबायदि खामसालियाव अर सुनानै फाथि बनानै, फाथि सायाव बिदि कम्बल बनानै फज'नानै गेलेहोयो आरो। ओमफ्राय गावहा दा बिबैया लोमजानानै दं, एकदम सानसे लोमजाबाय, सिखारनोनो हायासै। ओमफ्राय बे भिडिअआ दाखालिनो मोनदो लोगोफोर। ओमफ्राय दाथ' बेबायदि अर सायलायनाय थान्दा गैलाना, दा गरमसो जाबाय। दा जोङो न'आवबो फैबाय, दाखालि बे न'आव थानाय समनिमोन आरो। ओमफ्राय आंबो बे खामसालियावनो बेयावनो अर सायथावथाव अर सुबाय नालाय, बेयावनो ओंख्रिखौबो संबाय, फिसाजोखौबो बेयावनो गेलेहोबाय। दायो होमबा नोंथांमोना अननानै आंनि दिनैनि ब्लगखौबो जोबजासिम। खोमसियाव नै जोङो दासो बारियाव दुन्दिया लायनो थांहांदों। दहाय सानाव फुना दोनखायासै। ओमफ्राय दुन्दिया नङाबाबो गोथाव मोनाना, दाना दुन्दियानि बोथोराव एकदम आयंखौ लेंथारबाय आं खोमसिबाबो। नै बारियावसो ओइखिनियाव दङ, आलु बारियाव माबार माबार फु आयं। आयु, नोंजों जानाय नङाहाय, होमबा आंसो हा। Jeg ser det. Og så आहेक जाबाय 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 आयं, फै। है, गोबाव थाजाया हाग्रा खाथिनि बारियाव, बिदि हरदि हरला फैजाया। खाथि खाथियावनो माबा माबि फैग्रा जाथारदोंनो ओरैनोबा हो। ए, ओमफ्राय बे आयंआथ' दा न'आव थांफिनगोन, बेना फैयाफारायावसो नालाय न'। अ थाब संनोसै। जादों गथ'आ। पगलान्दो। ओंख्रिखौ बिमादैखौ नायहोनानै दायो फिसाजोनो ओंखाम दौबाय आङो। ओंखाम जायो बियो एसे एसे, मोनायावबो सानावबो आङो बिदिनो एसे एसे दौवो। ओंख्रिफोरखौथ' गासिखौबो होजोबा, दालिफोरबाल' एसे होयो आङो। ओमफ्राय बिदिनो सोमनानैनो दैजोंनो होयो आरो, दोखो दोखो सिफ्लेनानै। मालाबा गाइखेर एसे होनानै होयो, गाइखेरजों होबाबो जायो बियो। लोगोफोर, आंहा दिनै न'आव थांसिगोन, न'निफ्राय थांलायसिगोन। जायखिजाया बेग पेकिं खालामगासिनो दङ। नै पेकिंआ जाखाबाय, बेग मोननै फुरा। ओमफ्राय गासिबो बे फिसाजोनि गोजा दै, आंनि गैयानो। बोरै बोरैदि बेग मोननै गाजो माल जाखो बिनिया मिथिला आरो। जे दा थांनायाव लांनायावसो मा जासै, बिनानाव सानैयासो मा खालामसै। आरो दंबावोसो नै, वालकारा दंबावोसो, आरो बेखौ सोनो दंबावोसो। दिनैनिफ्राय बे बिसना मोनसेया खालि जासिगोन आरो। ओमफ्राय नै माने बिसनाया नै बेयो गैखायामोन आरो। ओमफ्राय जों फैनानै बिबैया बेखौ सोब्रबलायबाय, गावसोर बेयाव उन्दुनो खाथि खाथि जायो नालाय, नङाबा बै रुम मोनसेयावबा गोजान जायोना गावहा। ओंखायनो बेयाव गावसोर उन्दुनो बिनानावजों, ओमफ्राय गाव बे आइजों उन्दुनो बे बिसना मोनसेखौ सोब्रबलाय। होमबा दायो ओंखारनोसै लोगोफोर, रेडि जानोसै। जोङो ट्रेनजोंसो थांगोन नालाय, गारि गाखोनो हाया आङो। ओरैबायदि मा बुंगोन आं, खर'खौनो ओरै बिराद गारि गाखोनो हायिनि थाखायनो बिराद असान्थि मोनो आङो। गारि गाखोनो हानायनि माबा मोनसे मुलि दङबा आं एकदम लाथारसिगौ लोगोफोर। माने मुलि जाबाबो जाया आंना, गोबानाय मुलि जायोना, बेखौ जाबाबो जाया। बे गारि गाखोनो हायि माबाखौनो एरख'ना गारनो लुबैथारो आं हायोबा। नङाबालाय जोंहा बाबाया लांफैनो नागिरदोंमोन, बिहावा गारि लानानै। ओमफ्राय आङो दा थांनो हाया, ट्रेनजों थांनोसै। बेनिफ्राय जोंना हासबेन्डआबो फैनो सोलाबा, माने बिराद बेस्थ' आरोना। ओंखायनो आङो बिनानावमोनखौनो लाना थांनोसै, थफ्ला थफ्लि लानानै थांनोसै लोगोफोर। ओमफ्राय बेयाव गथ'आ ना जोंथ' बैयाव बिमा फिसा उन्दुयो नालाय, बेयाव आइजों बिनानावजों उन्दुयो। ओमफ्राय फुङावथ' आं थाब सिखाराना, बियो सिखारनानै एकदम इसोरखौ फोजाहरबाय थायो, इसोरखौ लायगौबा लायगौबा आरो इसोरखौ लायनो माबा हरबाय थायो। ओमफ्राय बिसोरो जै सिखारनानै लानानै बिनानावा थांखायो गावस्रानाव। ओमफ्राय आङो बिन्दास उन्दुना थाबाय आरो। बिदि थायो, हराव थाब उन्दुवाबाथाय इसोरजों बेयाव दोनहरनानै आङो बिन्दास उन्दुना थायो। मालाय बिमादैमोनजों गेलेना थाबाय थायो बे बिसिनायाव। मालाबा उन्दुवा बेयो, एसे माबायाव उन्दुना लाबाथाय, बिलिफां टाइमाव उन्दुना लाबाथाय हराव थाब उन्दुवाना, होमबाना जि गेलेनो लुगैसिगोन। ओमफ्राय आंहा ओजों उन्दुनो ओंखारनोसै, ओमफ्राय बेयाव दोनहर, बेयाव थाफैयो आरो। बियो गावनो फैखायो, आं उन्दुना थायो नालाय। ओमफ्राय बेयाव फैनो एकदम बाग्रां हरबाय थागोन बियो बिमादैमोनजों। ओमफ्राय बेयाव फैनानै बिबै बिमादैमोनजों थायो हराव, बिसोरखौ डिस्टार्ब होयो हरसे गाहाम। 12थायावसो उन्दुयो, मालाबा 11थायावसो उन्दुयो, इदि जाबाय थादों दाखालि साननैसो। साहा लोंनोसै। बेयाव बे लारुखौ दोनबाय आङो, बेखिनिखौ न'आव जानो। दा। साहा लोंनोसै, साहा लोंनानै ओंखारनोसै, ओंखाम एसे जानानै थांसै। ट्रेनाबो 10था 10:30यावसो नालाय, ओंखाम जाखानानै थांनोसै जोङो दायो। माखौ मा होनो होननानै आयु। बोरै फुजानि सि। माबा लाबोबाय, मा होनो बेखौ? Egg roll, cream roll. Cream roll होनो बेखौ। आंलाय मा मिथिगौ? गोथाव मोनजायो ओमफ्राय गोस्रोमनो। नैयाव लादुबो दङ, ओमफ्राय स्लाइसखौ आं जागोन, स्लाइसखौनो जागोन आं। मा होनायलै? स्लाइसआनोथ' गोथाव मोनजायो आं। मा गोमो गोमो हालदै होनाय ना मानाय? अमा मेजेमजों एवनाय। गोथाव मोनजामारो आं दखाननि स्लाइसखौ। आमाइखौबो नायखांनो नायसिगोन बारा। सोर आमाय? क'क्राझार, अ क'क्राझारनिखौ। सिथाव दैसा। मा जालायखो इयालाय? गुजुनायानो हामानो। दाखालि लवार आसामाव 3 हर दोनफैलायबाय, हामना थांलायबाय, आरो साननैल' थायोनो। ओमफ्राय सासेखौ नायहैया सासेया। मा दाबो फैयाखै सानलायलांबाय इयो। बेसे लोमजादों आंसो मिथिगौ। खायसेया मालाय मोदै हुगारना होबोदोनो। सोर? मादै जिथिखाया गावखौ नुनानै गाबदोनो, माबा हामगोन होननानै गावहा गोसोखौ एकदम दाद खालामनानै आथिं आसि बोना होबोदोनो बैसोरो। थांसै जोंहा न'आव। नै गथ'फोर मेमब्रा मेसि लानानै फैबाय। जे आथुर आथुर हास्लाबखाया, फैबाय जगार खालामबाबो जाया। थांगासिनो दङ सरपेटासिम ट्रेन स्टेसनसिम। इदिबा मा गस्ला जागोन देसुन, सेस इदिनो खालामजोब्बाय इयो गांसेखौबो। ऐनो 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 नुवाखै? इसोर, गस्लाखौनो बोफ्लावजोबो। आरे। पार्लाराव हाबनो मुसुगुर फुजानो नागिरबाय, टाइमानो जायासै। थांदो नै मादैया थांसिगोन। बेनो ओं थां, कलेजाव थांसिगोन इहा। बिदिं पत्र लानानै नै। ओमफ्राय ट्रेना लेट जागोन खोमा, दाबो फैथ'वाखैनो, 11थासो जाफैनो हागौ। हा थांसिगोन आबौआ, ओइथिं बारना थाहैखानोसै खोमा। ओइखैसो जाबाय प्लेटफर्मा। अबेथिं? इथिंजाय गाखोस्लाबनो हानाय नङा खोमा। ओरै थुदो थु। थांदो दे। उन्दुबोदोंमोन। खावलायाव माबा गोजा, न'आव थांगोनावसो थाम्फै अरना फैबाय गथ'आ। ए थांसै दे, थांदो होमबा। नै आबौआ थांसिगोन, आबौआ थांसिगोन। नै जोंहा न'आव थांसै सना। होमबाथ' मासिथार गथ'आबो न'निफ्राय जि आथुर आथुर फैबाय, खामब्रें खांथें। ओमफ्राय ट्रेनानो लेटसो। न'मोन होनलाय सना, नै न'मोन न'मोन होनदो दे। दासो उन्दुना सिखारनायखाय, दासो उन्दुना सिखारनायखाय। बाय बाय होनदो सना। उन्दुना सिखारनायखाय माबादो गथ'आ। इ थांफिनसै नागिरदो। थांदो दे आयं। मालाबा फैसिगोन। थु बिबैयाबो सुलपेटासिम फैनो नागिरदोंमोन, गावहानो बेमारि। फैफागौमोन आरो स्टेसनसिम ना सना। आबैया नोंखौ दोनफैनो नागिरदोंमोन, ओंखारस्लाबनोनो हाया बियो। दिनैसो सिखारनो हादों मानसियानो। ओइ थांबाय थु। ट्रेनानो लेट जाबाय, 11था, 11थायानो जाबायना, 11था बारबावनोसैसो। बेखौनो न'निफ्राय जि आथुर आथुर फैबाय ओंखारनानै। मालाय बिबैयाबो फैफागौमोन, नेबोआसै बेखौ, ओंखारस्लाबनो हायैनि दोनफैनो नागिरदोंमोन। ओरैनोथ' टाइमा 10:22आवनोमोन, गैया नै 11था जालायबाय, दाबो मोनफैया। नेगासिनो ट्रेनखौ। जि आथुर आथुर फैखादों हले न'निफ्राय, हास्लाबा हास्लाबानो। ओमफ्राय जोंहा नै दासो सुरपेटानिफ्राय स्टार्ट। गासिबो आंनाव। मोजां मोनबाय सिट खालि, मालाबा सिटखौनो जिरायनो मोना। बेखि दै, बेखि दैमा होनोमोन ना बेखौ? बोरसि। ब्रिज मोनबाय। अ बोरसि दैमाया इयो ए। बेनोब्रा बेनो ओरै नांगोन। ए। बेलेग बेलेग जायो। बेखि दैमा मोनबाय। चक्लेट जानि, चक्लेट बोरैबा मोनदों आंखौ खुगाया, अरेन्ज चक्लेट गुमदोंना मा जाखो नै अमाखौ? अमा नै बेसेबा बुरजाखा गुमदों खोमा। फाराम दं खोमा इयाव अबावबा। अमासो ना, अमा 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 गुमदों नै। होनदो बिस्किट दाङा सना। येसु येसु। नांगौ नांगौ ना? मानो दुस्थ'? ट्रेनावबो दुस्थ', न'आवबो दुस्थ' नामा नोङो? हो, ट्रेनावबो दुस्थ' खालामो सोरबा? साना जानोसै, साना। लाथ'ब्रा, लादो, साना जानोसै। नों जाया दे बेसेराय देलायसो मोजां। बङाइगाव मोनफैबाय जोंहा नै। ओइ माखो जाखोलै नोङो? मोनफैबाय दायो, फिरफिलि हमहैनोसै, न'आव थांनोसै।